सिंसाबा दुखुजनक दिनै सिनि कायसा मिटिं दङ सिनि सिटी हलनग सिनि मिटिं चलिनो दङ एमन समय हठाৎ चानेर फन फायसबायगा जे सिनि तेमनि खामो न खामै दगानो ओंखाय मिटिं न आ जागानो याकारै लयलगन फायसबाय दंखा जे हर बुरुम सुंनाय दङ ओंखाय बाक्सा हरबो थालाय दङ ओंखाय फायर सार्भिस न फन खालायजा ओंखाय फायर सार्भिस फायनानै किसा लेखा लेरमानिबो कारन दङ ओंखाय सिनि मबाइ खयनि फायसबायनायनिफ्राय आमहाय 18 किलोमीटर खयबाय ताबुक जे न खामानि जागा ओंखाय फायर सार्भिस फायदे ओंखाय अलमोस्ट नुखना नुखलगो न खामुसबायखा तेबो जों जत्त पालखे मिलुय ट्राइ खेगा जे कोन मते दा मन नक तो खामका ते कायसा नक न बानसिरे दा नारक माने हनै पालखे तुइ खगलायै कोन मते फायर सार्भिस फायजेन जागा मन नक न जों कोन मते खाय जों नारखा ओंखाय बेलाय खाय तो खारमासि जा बाहायखाय फन नांगा ताबो सायमायखौ हठाৎ सालो ओंखाय बंनि नंनि माने खुनुय बंनि बासन पत्र रांसां रिसा जत्त बिनि डकुमेन्ट सेते आरम्भ खायै जत्त न नगन ओंखाय ताबो तो कोन फान मारगलिया माने कुत्ता फान मारगलिया सुसि कंसाबा खुदुं दुंसाबना एमन अबस्था मारगलिया ओंखाय दिनै फायर ब्रिगेड फायखा ताबो सिनि थानानि गरब फायखा ताबो आं तहसिलदार न रिंखा तहसिलदार भेरिफिकेशन खालायै दाति जेसुक मानसाक बं न बंनि कम्पनसेशन न खामानि हयते बंनि फार्निचार डेमेज मन हयते जत्त किसु एभ्रिथिं जेसेकाफोरा एकदम दगै खायरेन बगै आंनि जेबो सायथकनाय आबनि लयलगि आं पार्सनेल बो बंनि नुखनो सुबानाय ताबुं न खामै थागा आबनो तेसा दिनै सालजानि बिसिङाव पासका संसाय रिमेया गयदिन बिसिङाव खानाबा सनेन बिसिङाव बंन तंनानि जागा बं मननि न सबायाखै ते गुबुन जागा आबाद तंनानि आमहाय सुबिदा खालायनाय ताबो तो बेलाके खारमाजि जायाङो तय बन नुखनो चालक दङ फरकसा बिनि को साइबा आरो घिवा दिनै ओ मामा दिनै जदि न बिसिङाव तंहाकाय आखा बिगा बन नरमैया बतिनै आखा बिगा मतासि जाय थागामो बेलाय खारमाजि जा गेतो पालानि रुखरो ब कामगन चुबा लाखा जतन पाले मलेखा हरबो थालाखा तुइ सालाखा आबन बागैनो सुंकुनो मते मनक तो खामका हायबो मते बागि नगनो सुंकुन मते बांसिन जान ताबो आन तरफ থেকে आं जत मानसा आं सुबानाय प्लास आबन लगे टीटीएडीसी प्लास ते स्टेट गभर्नमेन्ट हते तामो महाय रंनि बागै चिनि डिजास्टार मेनेजमेन्ट रंनि बागै तामो फेसिलिटी दं बा फिचार्स दं आबरो फेसिलिटी रं नायै आं दाति न एसडीएम डीएमओ ला सुय बन मोजां सामनो आं बाय थां खालायो दिनै